जा गरम नोंथांमोन माने भिडिअखौनो बानाय जादों आरोना बानायनोहाय माने थेवब्लाबो दिनै आं माने मोनसे खोथा मा होनो बुंनो होननानै माने गरमबा बानायबाय आरो ओमफ्राय दा नै मैगं खादों न'आवथ' बानायनो हाया न' सिङाव हाबनो हाया न' सिङाव रुमाव आं प्राय बे सानसे हाबाखैनो ओरैबायदि गरम फांखा लाबाबो फांखानि माने बारानो गरम बेखायनो माने मैगं खानो फैबाय गरमाव मैगं बायनोबो फैसा गैया नालाय बेनिफ्राय दा आङो दा मैगं खादों मैगङा मा मैगं नोंथांमोननो नै मा होनो तेलख'फा ना तेलख'फा होननानै बुङोनो आं नुफेराखैमोनबो ओमफ्राय दिनै जाबाय आरो एसे साननैसो जाबाय आरो बे मासावनो आरोना नुनाया जानाया बेफोरबायदि आरोना बेनिफ्राय आखायाबो सायो माबा मबाइल हमग्राबो लाबोआखै नालाय बेनिफ्राय दा खोथाया बेनो मानसिफ्रा जि बुङोना माने बिखुनजो रायनायखौ जेबो मा होनो बाजा नाङा दुखु मोननाङा नांलायफानो नाङा बिदि बुङो आरोना बिखुनजो रायनायखौ बिमायाबो रायखायो ओरै होननानै नाथाय जाय बिहामजो जादों बिसो मिथियो बिखुनजोनि रायनाया आलादा जायो गावनि जोनोमगिरि बिमा बिफा रायनाया गावनि जोनोमगिरि बिमा रायनाया आलादा जायो माने जों बिखुनजोखौ अननांगौ नंगौ जेनेबा हौवानि बिमा बा गावनि बिमा बे बिमायानोखा नङा होमबा जों गासै ना आइजो माहारियानो बिमा महराव गोलैयो नङा होमबा नाथाय बिनि बेलायाव बिखुनजोफ्राबो बुजिनांगोन दै बिखुनजोफ्राबो बुजिनांगोन जे गावनि फिसाजोआबो गुबुनाव बिहामजो जाहैदों नङा होमबा बिदिनो सोलाय सोल' नङा होमबा अब्ला जों सोलाय सोल' जायाबा जों माबायदि हौवा हिनजाव नङा होमबा बिब' बिफं बिदा बिनानाव हाबा जानोसै नामा नङा बिदिथ' जानो हायाना बेफोरबायदि आरो बेनिखायनो बिखुनजोफ्राबो बुजिनांगोन आरोना जेनेबा मा होनो गावनि फिसाखौ गुबुननो हरो गावनि फिसालाया गुबुननिफ्राय लाबो नङा होमबा बेखौनो एसेबांखि माने माबा हा सिंनिफ्राय रोदा एरखुलायनानै रायनांगौनि खोथा गैयाना दा मानसिफ्रा बिदिनो आरोना बिखुनजो रायनायखौ बाजा नाङा गावनि बिमायाबो रायखायो नाथाय बिदि नङा बिखुनजोआ रायनायानो आलदाखा आं बे साननैसो मिथिबाय दा नोंथांमोना माने बेखौ साना जे गावहा रायजादों बेनिखायनो भिडिअ बानायदों बिदि नङा आं बुंदोंसो बिखुनजो जाबानो बिहामजोखौ बेफोरबायदि खालामनांगौ बिदि नङा आंबो मोनसे समाव बिखुनजो जागोन नोंथांमोनाबो मोनसे समाव बिखुनजो जागोन दा बिहामजो नोंथांमोनाबो दा बिहामजो नङा होमबा आरो नै बिखुनजो पार्टियाबो आंनि भिडिअखौ नायदोंबा गाज्रि मोननाङा बिहामजोखौ बिदि खालामनाङा आरोना जेनेबा नोंथांहा मा होनो आंखौ मानो सानो बायो गाव बिदि खालामजानायखाय बिदि नङा आं गासैखौ बुंदो बिहामजो माहारिया बिखुनजोखौ अननांगौ बे नंगौ नाथाय बिखुनजोआबो बिहामजोखौ अननांगौ बेफोरखौ मानो मिथिया नङा होमबा दा माने बिखुनजोफोराबो सानना दे मालायखौ नुबानो आंबो खालामनि दा खायसे बिखुनजोआनो ओइफोरबायदि बिखुनजोआ बिदि ओरै होनना बुङो दा आरो खायसे बुङो ओइनि बिहामजोआ बिदि नङा मानसिया नोङो बुजिनांगो जों हिनजाव मानसिनि खुगाया मासि नेथ्राना हिनजाव मानसिनि खुगाया ओरैबायदि नेथ्रा माने नंखायखौबो नंगौ खालामथारो आरोना ओरैबायदि माने ओमफ्राय सैथोयै सोलिग्राखौथ' माने फोथायला जाय मानसिया असैथोजों सोलिगोन बेखौसो बांसिन फोथायो दानि जुगाव नाथाय आं सैथोखौ बुंदों दा बिखुनजो जाबानोसो बिदि बिहामजोखौ खालामनाङा आरो बिहामजो जाबानोखि बेफोरबायदि दा मालायनि फिसाया जोंनि न'आव फैनानै दादागिरि दिन्थियो इदि नङा आरो नोंथांमोना जुदि बिहामजोखौ एसेबां अयथासार रोदा एरखुलायनानै जुदि रायनो एसेबां माबा दोङोबा इदि लुगैयोब्ला इदि माने रोदा एरखुजासे बिदि माबानाय मा होनो रायनांगौनि गोनांथियानो गैया दा नोंथांमोना बेफोरबायदिखौ जुदि लुगैयाबा ना नोंबोथ' मोनसे समाव बिहामजो जाफैदोंमोन दा बिखुनजो जाबाय गथ' गथाय खांनानै दा बिहामजोआबो गथ' गथाय खांनानै फेदेरबा बेबो बिखुनजो महराव गोलैलायगोन नङा होमबा बेनिखायनो मा होनो बेफोरबायदि एसेबां अयथासार खालामनो माने सानाखैबा आरो
मालायनि फिसाखौ लाबनो लुगैयाखैबा मालायनि फिसाखौ गावनि न'आव लाबनानै मायबा मायबि जानायनो हेन तेन जुदि होनो गोसो गैयाबा जेबो होनो गोसो गैयाबा फिसालाखौनो दाखां बिखुनजोफोरा बिखुनजो जागोनफोरा दा आंबो एसेबां देनां मालायनि फिसाया फैनानै आंनि सम्पतिखौ जागोन होननानै बिदि सानोबा बे फिसालाखौनो खांनो नाङा नंगौ ना ओइ हिर' नंगौ ना दा एख' बुंनो हाना दे इबो आर माबाथार एखेबारे हारा जाजोब्बाय नै सिन्थानानै मिथिगौ ओरैबायदि टेनसन लायो बे टेनसननि बाथ्राखौ आं मालाबा बुंगोन दिनै आं बुंथ'ला दिनै बास आं दिनै बिखुनजोफोरखौ बुंनो फैदोंमोन आरोना पियर माने खायसे बिखुनजो जाहैदों मादे ओरैबायदि अनो माने गावनि फिसा बायदि बेफोरबायदि बिदि अनसेयावबो खायसे बिहामजोआ ओरैबायदि माने थायो दा खमान 50-50 भगबानाबो मिलायनो हाला खायसे बिहामजोआ मोजांबा बिखुनजोखौ ओरैबायदि गेसा हरो खायसे बिखुनजोआ मोजांबा बिहामजोखौ ओरैबायदि पसा हरगोन बे भगबानासो मिथिगो आरोना बेफोरखौ नाथाय बिदि जानो नाङा आं बुङो बेफोरबायदि रोदा एरखुलायनानै रायनोबा गावनि सम्पतिखौ जासै आंनि न'आव फैनानै बिदि सानोबा रोदा एरखुलायनानै एसेबां बुंनांगौनि खोथा गैयाना बिहामजोफोरखौ दा इदि जुदि सम्पतिसो जानो गिनानै बा जोंनि सम्पतिखौसो जाफैदो इदि होननानै एसेबां जुदि बाजादोबा गावसोरनि मावनायखौ जाजानो बादोबा फिसालाखौनो दाखां नोंथांमोना बिदि सानदों फिसा नै बिहामजो पार्टिफोर बिहामजोफोर नोंसोरबो देनां आंनि फिसालानावथ' उनावहाय मालायनि फिसाया फैनानै आंनि सम्पतिखौ जागोन बिदि नङा हायैनो थागोन नों थैबाबो लांफानो हानाय नङा दा इदि सानोब्ला नोंथांमोना फिसालाखौ दाखां फिसाजो जाखां मालायनो बास बिदाय हर बेफोरबायदि जायो दा आं बेखायनो बेखौनो बुंनो फैदोंमोन आरोना बिखुनजो जानायफोरा एसेबां दंफां फांसेखौ रोदा एरखुजासे थैहांहोनो नाङाथ' आं दा बेखिनियावनो बुंबाय आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा आरो सोरबाफोर साननो हायो दे गुदि गैया बिजौ गैया खोथा बुंदों नोंथांमोना पुरा नाय अबे मोनसे पइन्टआ माबायदि बेखौ नायनानै कमेन्ट हरबानो जाबाय आं मानो हारा गोजा आंनाव टेनसन दोङो बे टेनसनखौ मालाबा बुंगोन आङो नाथाय दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा ओमफ्राय ओरै लकेसन आंनिया ओमफ्राय मानसिया बेसेबां मा बुङो दैज्लां बोथोरलायनो गरम बोथोर आरो देलायनानै मा मोनना होनबा ओरैनो डाइरेक्ट थायो आङो बेनिफ्राय बे देलायजि समायना नुयै हेन्डसाम हेन्डसाम बेफोरनि बागैबो आङो बुंगोन मालाबा सम लानानै ओमफ्राय आं गरमखाय देलायाखै आरो ओमफ्राय आंखौ थिगसे देलायबासो एसे साफा नुयो ओमफ्राय ओरैनो थाथाय आं मा मोख्रा बायदिनो बेबायदि आरोना बेनिबो आं मुगैजायो बेनिबो सानसे समाव बुंगोन आङो मोनसे समाव सम लानानै बुंगोन आं ओंख्रिनिबो मुगैजायो नाथाय फरायनिबो मुगैजायो ओमफ्राय मा होनो बेनि बागैबो गासैनिबो बागै बुंलांबाय थागोन आं सम मोनोबा ओमफ्राय दा सोरबा खोनाथोंसै आरोना नोंथांमोन आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै बेनिफ्राय आंनि बुंनायाव माबाफोर हारिनि खहा जानाय बाथ्रा आंनि खुगानिफ्राय ओंखारदोंबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै गोरोन्थि जानायखौ बुंबानो जाबाय आरो अबे मोनसे पइन्टआ नंथारगौ ना नंथारा बेखौ कमेन्ट बक्सआवबो नायजोबनानै बुंहरबानो जाबाय बेखिनियानोसै गोजोन्थों जै बर' हारिनि